नोंगौ बे समाव दंबायो हायुङारि मानास हाग्रामायाव हायुङारि मानास हाग्रामाखौ फैगौ 1 अक्ट'बराव बिथांमोना बेखेवनायनि हाबाफारि लादों बा गोबाव समनिफ्रायनो अखानि थाखाय हायुङारि मानास हाग्रामानि नैथि गेटआ बन्द जाना दंमोन। दावबायारिफोरखौ बरायनो थाखाय साखाफारा जानायाव मुखुब हायुङारि मानास हाग्रामानि सामलायगिरि। मानासनि खाथियावनो थानाय ट्विन बाटारफ्लाइआ आखाइ फायखननानै लेंहरदों दावबायारिफोरखौ। बेखेवनाय जागोन जोङो माने पुरा रेडि जागासिनो दायो तो माबाखौ गेटखौ साफा खालामनाय हाग्रा दाननाय ओमफ्राय रं होनायफोर सोलिगासिनो दायो तो 1 तारिखै ओपन जाबाथाय जोंनाबो गोसोआ मोजां मोनगोन टुरिस्टफोर फैगोन बेनो आरो ओमफ्राय बेयाव साफारि टाइमाव नुनाय कमन साइटिंआव थागोन मैदेर नुगोन ओमफ्राय जोङो होनो वाटार बाफेल' मैसो हाग्रानि मैसो ओमफ्राय इन्डियान गौर दङ ओमफ्राय डियर स्पिसिस नुगोन ओमफ्राय दायो आंनि अनुमान केट फेमिलियाव टाइगारनि साइटिं लेपार्डनि साइटिंआबो एसे माने आगोलनिफ्राय मोजां जागोन आरो बेखेवनाय हाबाफारियाव आं खोनानाय मथे जोंनि फरेस्ट मिनिस्टार EM माबा रन्जित बसुमतारी फैगोन ओमफ्राय दायो बेयाव मोनसे आरो एट्रेक्शन एड जाबावगोन सिगां गैयामोन बियो दायो माने जुदि टुरिस्टफोरा भुटानाव थांनो नागिरो बेनिफ्राय भुटानाव थांनो हागोन किन्तु प्रपार ID लाना फैनांगोन भटार कार्ड लाना फैनांगोन ओमफ्राय बेनिफ्राय माबासिम पांबांसिम थांनो हागोन पांबांआव मोनसे वाटारफल दङ ट्विन वाटारफल होनो बेखौ मोननै वाटारफल एखेलगे जाबाय थायो बेयाव बेखौ नायना मोजां मोनगोन आरो गोसोआ पार्सनेल गारिथ' एलाउ गैया बेयाव फैबाथाय माने जिप साफारियानो खालामनांगोन ओमफ्राय लोगोसे जोंबो जेसेबां फरेस्ट स्टाफ दङ जोंबो नाजागासिनो माने जोंबो खामानिफोराव नाजाबाय दं जाहाथे जोङो सार्भिसखौ मोजां होनो हायो जोङो साब सिखुन खालामगासिनो जायगाखौ ओमफ्राय ओरैनो बाउन्डारि एरिया बेफोरखौबो क्लिन खालामगासिनो भितराव जेसे हाग्रा जादोंमोन मनसुन सिजनाव जेसे हाग्रा जायो बेफोरखौ दाननाय जाबाय बेफोरखौ क्लिन खालामनाय जाबाय बेनो जोंबो रेडि जागासिनो जोंनि साइडनिफ्राय ओमफ्राय जोङो आसा खालामो जाहाथे टुरिस्टआ माने गोबां फैयो आरो राजाखौ बेनो खावरायनाय गासिबो फै ज' जानानै फेमिलि लाना फै लोगोफोर लाना फैनानै ओमफ्राय बेयाव मोनसे प्रपार एन्जयमेन्ट खालामनो हागोन ओमफ्राय लोगोसे गाइडलाइन्सबो फल' खालामनांगोन बेयावनो मोननैबो जाहाथे मोजाङै जालांगोन आरो जों बेखौनो आसा खालामबाय दं दायो जोङो अपेनिं जागोनखौ मिन्थिनानै गोसोखौ बिराद मोजां मोनगासिनो आरो जोंबो माने साफारि जेब्ला सोलिबाय थायो होमबाना जोंबो गोसोखौ मोजां मोनो मानसिफोर फैयो रायलायनो मोनो माने बेलेग बेलेग जायगानि बिदेशनिबो मानसि फैयो बेसोरजोंबो रायलायनो मोनो ओमफ्राय लोगोआव जोंबो माबा एसे एनै गिदिंनो मोनो बेनो गोसोखौ मोजां मोनो आरो बेखायनो जेसेबां दङ फरेस्टनि स्टाफ गासिबो रेडि जाना दङ एबार गासिबो एसे गोसोआव उत्साह दङ आरो फैगौ 1 अक्ट'बरनिफ्राय दावबायारिफोरनि थाखाय बेखेवनानै होनाय जागोन हायुङारि मानास हाग्रामानि गिबि हाबग्रा गेटखौ गोबाव समनिफ्रायनो बा अखा बोथोरनि थाखाय बे हायुङारि मानास हाग्रामाया बन्द जानायखौ जों नुनो मोन्दोंमोन लोगोसे दिनैहाय बिथांमोना माखासे साब सिखोन बा माखासे गेटनि साजायनायखौ जोङो नुनो मोनगासिनो बा माखासे कालारजों पेन्टिं खालामनायखौ जों नुनो मोन्दों बेखौनो लानानै मुखुब जादों हायुङारि मानास हाग्रामानि सामलायगिरिजों लोगोसे मानासजों लोगोसे सोमोन्दो थानाय टुरिजम इन्डास्ट्रिया जिप साफारि एलिफेन्ट साफारि रिभार राफ्टिंजों लोगोसे भारत भुटान सीमायाव थानाय मथनगुरिनि मिथिंगानि समायना नुथाय नायनो खाबु मोनगोन दावबायारिफोरा बेनि अनगायैबो देग्लायनिफ्राय मानासनि गाहायाव खाथियावनो थानाय सुबुरिया राष्ट्र भुटाननि फानबां सहरनि सुइस' लैलां दै बाग्लायनाय नायनो खाबु मोननो हागोन दावबायारिफोरा बरपेटा रोडनिफ्राय अनजय बसुमतारीनि खौरां नमस्कार राइजक जनाबলৈকৈ সুখী হৈছে যে আগন্তুক 1 অক্টোবৰ তাৰিখে আমাৰ মানাসখন পৰ্যটকৰ কাৰণে মুকলি কৰা হ'ব আৰু এই ক্ষেত্ৰত আমাৰ স্থানীয় যিবিলাক দল সংগঠন আছে তেওঁলোকে আটাই আচলতে সাজু 1 তাৰিখৰ কাৰ্যসূচীৰ কাৰণে আৰু আমি ইয়াত বিশেষভাৱে আশা ৰাখিছোঁ যে বিগত বৰ্ষত মানাসত দেখি বিদেশী যিখিনি পৰ্যটক আহিছিল মানে এই বছৰ তাতকৈ যথেষ্ট বেছি হ'ব কাৰণ এইখিনিতে আমি ক'ব পাৰোঁ যে মানাসত যিটো বাঘৰ
যিটো মানে চাইটিং বাঘ যেনেকৈ ধৰণৰ ওলাইছে আমি সেই ক্ষেত্ৰত আশা কৰিছোঁ এইবাৰ আমি মানসত পৰ্যটকৰ প্ৰকোপটো যথেষ্ট বাঢ়িব আৰু মানসলৈ আমি যথেষ্ট সন্তুষ্ট হয়তো 1 তাৰিখত আমাৰ পৰ্যটকৰ কাৰণে বিগত বৰ্ষৰ নিচিনা এই বছৰৰ মানসখন মুকলিকৰণ কৰা হ'ব আমি বিগত বৰ্ষত যেনেকৈ দেশী বিদেশী পৰ্যটক মানসলৈ আহিছিল এই বছৰ তাতকৈ আৰু বহু বেছি হ'ব বুলি আমি আশা ৰাখিছোঁ কাৰণ আমাৰ মানসখন জবতকৈ যথেষ্ট মানে এনিমেলছৰ ক্ষেত্ৰত বহুত আগবাঢ়ি গৈছে বহুত আগবঢ়া তাৰ কাৰণে আমি আটাইতকৈ সুখী সাজু হৈছোঁ আমাৰ বিভিন্ন ধৰণৰ দল সংগঠন মানস শিক্ষাগুৰু এছ'চিয়েশ্যন লগতে আমাৰ বিভিন্ন সাংস্কৃতিক অনুষ্ঠান পাতিও নাম কীৰ্তন আদি প্ৰত্যেকেই আমি ৰেডি হৈছোঁ মানে 1 তাৰিখ কেতিয়া আহিব এনেধৰণৰ এটা আমি মত পোষণ কৰি আছোঁ আৰু 1 तारिखआव बेखेवनो थाखाय बिटिआरनि EM हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङाबो बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाफैगोन होननायखौ जोङो खौरां मोननाय जादों बे समाव दंफैयो आङो बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारीनि खौरां अराय समसिम नेनानै थागोन मोसासो आं मोसा